थांनाय गभमेन्टआव, थांनाय गभमेन्ट जोंहा मानगोनां प्रमद बर' सारा सालायलांबाय, बिथांनि नेतृत्वआव, बिथांनि दैदेननायावनो बिटिआर पिस एग्रिमेन्ट जाबाय। दा नोंथांमोना जेसेबां चेनेलफोर दोङो, बै चेनेलफोरनि बिगोमा बा रिपर्टारफोरा, हांबादिकफोरा सोंफेरबायना जे रन्जन दैमारि बिथाङा बर' हारिनि थाखाय नांनायाव जानाय गासैबो गिदिर गिदिर घटनानि थाखाय, जाथायफोरनि थाखाय, जाफोर जाथायफोर जालांबाय, बेखौ सेन्ट्रेल सरकार आरो राज्यो सरकार बा आसाम सरकारा रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां केडारफोर दङ, बिथांमोनखौ पिस एग्रिमेन्टखौ लानानै निमा होनाय जाथों होननानै लिरनाय नोंसोर नुदोंना? नुदों, नुदों। थिग बेबायदिनो आं मोनसे कुइसन खालाम नोंथांनावहाय। माने नोंथांमोना मोनसे खोथा होदोंमोन जे बिथांखौ उइथड्र खालामगोन। नोंथांमोना बेनि थाखाय माबा मोनसे मावदों नामा? बेखौनो मावगोन बे केसा? बेखौनो आं बुंनो सानदों जे लिरनायानो गैयाब्ला दिनै बिएलटि सुक्ति जालांबाय, नङा होमबा? बिएलटि एग्रिमेन्ट जालांबाय। जायफोर दायनिगिरिफोर दङ, बेखौ आयेननि जेरै निमा होनांगौ होननानै लिरनाय जादों। रन्जन दैमारिखौ मानो लिरनो हायाखैसै? मा उसुबिदा? सोर लिरहोआसै? मानो थाखाय लिरनो हायाखैसै दे बे इण्डियानि गेजेराव, बे भारतबर्षआव बा जोंनि आसामनि गेजेराव, बे बिटिसिआव जानाय जेसेबां घटना, गिदिर गिदिर जाथायफोर जादोंमोन, बेखौ बे पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों जेसेबां एक्स एनडिएफबिफोर दङ, चेयारमेनफोर दङ, बिथांमोननि दायखौ आसाम सरकार आरो रायजो सरकार निमा होनांगौ होननानै मानो लिरनो हायाखैसै, नङा होमबा? मालाबा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनफोरखौ सोंफेरदोंना? सोंफेराखै। मानो लिरनो हायाखैसै? लिरनोनो हायाखैसैब्ला आयेना बोरै निमाहा होनो, नङा होमबा? आयेना माबोरै निमाहा होनो? जायनि थाखाय दिनै रन्जन दैमारि बिथाङा बे फंसे लिरनाय गैयिनि थाखायनो दासिमबो जोबथेसालियाव दङ। माब्ला बिथांनि पिरियडआ जोबगोन, बेखौ जों बुंनो हाया। अब्ला दिनै लिरनाय गैयिनि थाखाय जुदि थादोंब्ला आरो एकर्डनि गेजेरजोंनो, एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो प्रमद बर' बिथाङा, दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै रन्जन दैमारिखौ सख'नो हायाखैसैब्ला, दिनै आरो बिनि गोजौआव सोर दंबावो? हागोन जानो हाया। बिनिखायनो रन्जन दैमारि सार बिथाङा सानसे गगोन आरो बिथांनि पिरियडआ फैगोन आरो बिथांनि पिरियडआ जेब्ला जागोन, अब्ला बिथाङा रायजोनि गेजेराव फैगोन, जों बेखौ मिथिगौ। नाथाय जा गोरोन्थि जालांबाय, बे गोरोन्थिखौ बै समाव सोरबा सोंदोंमोन नामा? सोङाखिसै। मानो लिरनो हायाखैसै बे फंसे लेखाखौ, बे सिरिखौ मानो लिरनो हायाखैसै? निमा होनांगौ होननानै जिथु एग्रिमेन्टआव बिसोरबो दङमोन, बिथाङानो मेन भुमिका लादोंमोन। द्राफ्टिंखौ सोर खालामदोंमोन? बे द्राफ्टिंआव थालांनायनि थाखायनोथ' दिनै भुक्तभुगि रन्जन दैमारि बिथाङा जानो गोनां जादों, नङा होमबा? बुजिबाय दा? बे लिरनायनि थाखायनो दिनै रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव दङ। लिरनाया थानायबा खोथा होनाया फेलें थागोन। फेलें थांनाय माने जोंहा दिनै पिरियडआ, समा फैगासिनो दङ आरो जोंहा नांगासिनो दङ। लिरनाय गैयाब्लाबो बोरै पलिटिकेलि एग्रिमेन्टजों, आल'सनाजों बोरै उदां अख्राङाव लाबोनो हागोन, बेखौ दिनै हाग्रामा महिलारि सारा नाजागासिनो दङ। लिरनाय थानायमोनब्लाथ' प्रमद बर'आ गावनो सख'नो हाबायमोन, हायामोनबा? गावनो गबोबायमोन बियो लिरनायजों। बे फंसे लिरनाय गैयिनि थाखायनो दिनै बे अबस्था। मोनसे कुइसन खालाम नोंथांनावहाय। दा बिसोर गोबां खोथा स्किल डेभेलपमेन्ट होनायजों लोगोसे थिग बेबायदिनो बावैसो दाख्लै 5 लाख रां खरै मुंख्लंफोरनि थाखाय होबाय, मार्टिर्सफोरनि थाखाय। थिग बेबायदिनो गोदान गोदान एजेन्डा लाबावदों नामा, मावलांथारगोन होननानै? औ, इडुकेसन सेक्टरावबो नै जों हाग्रामा महिलारि सारा इयुथफोरखौहाय दिल्लीयाव नै सानसेनि उनाव दिल्लीनि इडुकेसन मिनिस्टार, जाय जोंहा इडुकेसन रिलेटिभ, दिल्लीयाव जोंखौ थांनो थिनदों। जोंहा बिटिसिनि इएमबो निस्सय थागोन आरो आसामनि नेताफ्राबो थागोन। बेबायदिनो इयुथनि बेकार जेंनाखौ फोजोबनो थाखाय माबायदि बबे बिथिंजों, बबे लामाजों इयुथफोरनि बेकार जेंनाखौ फोजोबनो हागोन, बेखौ हाग्रामा महिलारि सारा बयबो इयुथफोरजों सावरायो, जोंफोरखौ लेंहरना सावरायो, इयुथफोरखौ लेंहरनानै रायज्लायो, बबे बिथिंखौ मा लायोब्ला इयुथनि बेकार जेंनाया जोबगोन। गासिबोथ' साख्रि मोनजोबा, मोनजोबगोनबा मोनजोबाना। साख्रि मोनि, फरायनायाव मोजां नङि, इडुकेसन सेक्टराव डेभेलप जानो हायि बेक्तियाबो जे नोङो हंस्थापन मोननांगौ, थांना थानांगौ, बेखौबो दिनै नायदों। बेनिखायनो नोंथांमोना नुलांगोन आरो जोंहा नै पास मा होनो 2 लाखनि जिथु राननाय, बेबो नेक्स्टआव जागोन। बोसोरसेयाव खनसे, दाखालि खनसे जाखांबाय आरो नेक्स्ट इयाराव जागोन, बिदिनो जालांबाय थागोन।